आरो जुदि सुक्तिया टाइम मथे मावफुंजायाबा सोमावसारनाया जागोन आरो सोमावसारनो थाखाय जों जेब्लाबो थियारि आरो रेडि एक्स एनडिएफबिनि रिहेबिलिटेसननि मेटार केस उइथड्र खालामनायनि मेटार आरो सा 6 सिबिआइ आदालताव जायफोरा दिनैबो जेलाव दङ रन्जन दैमारि आरो 6 आदार्स बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौ बिटिसि बिटिआर कार्बि आंलं डिमा हासाव मोनथाम सिक्सुडुलनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि बाजेट सेसनाव भारत सरकारा बे खामानिखौ मावना होनांगौ जोङो रेज खालामबाय बर' कसारी काउन्सिलनि जिखिनि आद्रा थानाय जि गामि दङ बेखौ थिसननांगौ बिसायख'थि खुंनांगौ आरो बिसायख'थि खुंनानै फुल फ्लेजेड स्टेटास होनांगौ दुलाराय बर' फरायसा आफाद इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएसन जोङो मोनथाम बर' सिगनेटरि आफादा भारत सरकारजों बर' एकर्ड बिटिआर एकर्ड 2020 बे गोजोन गोरोबथानि सुक्ति मावफुंनायनि सायाव भारत सरकारनि जइन्ट सेक्रेटारि नर्थ इस्ट नीरज कुमार बानसद बिथांनि मासि लानायाव आसाम सरकार बिटिसि सरकार आरो बे गासै आफादफोर स्टेक हल्डारनि मोनसे सावरायनाय जानानै थाङो ट्राइपार्टाइट रिभिउ मिटिं आरो बेयाव गुबैयै जे एकर्ड मथे 6 सिडुलनि एमेन्डमेन्टनि बाथ्रा जों बुंबाय थादोंमोन जे 125 आर्टिकल 280 जों दिनै बुंदों जे 125 आर्टिकल 280 बेखौ जोङो सोदांनानै 125 होनना बुङोब्ला 10टा 6 सिडुलनि बाथ्रा फैयो आरो बिथांमोना बुङो जे त्रिपुरायाव प्रब्लेम दङ स्टेटआ मिज'रामाव प्रब्लेम दङ मेघालयआव प्रब्लेम दङ बेखायनो बिटिसिनि बिटिआरनि मर अट'नमि मर फाइनान्सियेल पावारनि थाखाय सिमा बारायनांगौनि थाखाय बे गासै मेटारखौ लानानै 6 सिडुलनि एमेन्डमेन्ट नांगौ आरो मर अट'नमि जोंनो नांगौ 125 सोदोबखौ जों दिनै बाहायाखै आरो बेखौ जों रिजेक्ट खालामदों गोदान बेयाव क्ल'ज लाबो गोदान बेयाव एमेन्डमेन्ट लाबो आरो गोदान एमेन्डमेन्टनि गेजेरजों बिटिसि बिटिआर कार्बि आंलं डिमा हासाव मोनथाम 6 सिडुलनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि बाजेट सेसनाव भारत सरकारा बे खामानिखौ मावना होनांगौ जोङो रेज खालामबाय बर' कसारी काउन्सिलनि जिखिनि आद्रा थानाय जि गामि दङ बेखौ थिसननांगौ बिसायख'थि खुंनांगौ आरो बिसायख'थि खुंनानै फुल फ्लेजेड स्टेटास होनांगौ कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युखौ जों रेज खालामदों 2003 दंमोन 2020 दङ दिनै 25टा बोसोर जाबाय बे इस्युआ मानो दाबो रिजल्भ जायाखै आरो मोनद' हारिनि मेटारखौ जुदि माने मुभ खालामदोंबा कार्बि आंलंनि कार्बि आरो बर'नि एसटि हिल आरो प्लेननि इस्युआ जिहेथु जों एसटिखा आसामावसो बियो माने बाइफार्केसन जादों बे खामानिखौ मावनांगौ होननानै जों बुंदों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खोथाखौ जों रेज खालामदों रनस पेगुनि चेयारमेनशिपआव बिटिसि काउन्सिल बर' कसारी काउन्सिल आसाम सरकार एबसु माने एनडिएफबि इउबिपिअ आरो बर' थुनलाइ आफाद जथायै जोङो सावरायनो थाखाय दाबि दैखांदों लोगोसेनो जि फरेस्टआव हा होनांगौ आरो बेजों लोगोसे एक्स एनडिएफबिनि रिहेबिलिटेसननि मेटार केस उइथड्र खालामनायनि मेटार आरो सा 6 सिबिआइ आदालताव जायफोरा दिनैबो जेलाव दङ रन्जन दैमारि आरो 6 आदार्स एनआइएनिखौथ' हगारबाय नाथाय सिबिआइनि दाबो दङ बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौ बेखौ जोङो दिनै दाबि लाखिदों आरो 1500 कौटि थाखानि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि ट्राइबेल इउनिभार्सिटि बा नोङो नेरिम्स बानायनांगौ आरो एनआइटि बानायनांगौ बे गासैखौबो जोङो मावफुंनांगौनि थाखाय दिनै जोङो दाबि होदों रिक्रुटमेन्ट रेलि खालामनांगौ बिनि थाखायबो दाबि होदों दिनैनि रायलायनाया मोनसे रिभिउ मिटिं आरो बे रिभिउ मिटिङाव जों बुंदों जे 6 बोसोर जाबाय एकर्डआ आरो बेयाव भारत सरकारा जि कमिटमेन्ट लाखिदोंमोन कमिटमेन्ट मथे माखासे मावदों माखासे मावाखै आरो मावैनि थाखाय जों दिनै खुद्रिदों दुखु मोनदों आरो जोङो जइन्ट सेक्रेटारि बिथांखौ खावलायदों हम मिनिस्टारजों रायलायनांगौ हम सेक्रेटारिजों रायलायनांगौ सल्भ जानांगौ जाहाथे सुक्तिखौ खालामनानै सुक्ति खालामनायनि मुङाव जोंखौ जाहाथे थगायनायनि बा लामा आन्दायहोनायनि परिकल्पनाखौ जाहाथे दाखालामथों जों बेखौ बुंदों जे सुक्तिनि फिथाइया थायनांगौ आरो गुबै दफायानो दाबो मावफुंनो थाखाय आद्रा जानानै दङ बे खोथाखौ दिनै जोङो बुंबाय आरो जुदि सुक्तिया टाइम मथे मावफुंजायाबा सोमावसारनाया जागोन आरो सोमावसारनो थाखाय जों जेब्लाबो थियारि आरो रेडि